हे लोगोफोर दिनैनि बे गुबुन मोनसे गोदान आपडेट भिडिअहाय नोंथांमोन गासैखौबो बरायहरनाय थालायबायदि नोंथांमोननिसिम आसा खालामो भिडिअखौहाय जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन होननानै एक्चुअली नोंथांमोनाथ' भिडिअनि टाइटेल आरो थाम्बनेलाव नायनानैनो एसेब्लाबो हमनो हाखादोंआनो जानांगौ दे लोगोफोर जे नोंथांमोननिसिम दिनैहाय आं मा भिडिअनि सायावहाय आपडेटखौ लानानै फैदों। स' लोगोफोर जायफोरा भिडिअखौ नायनो थाखाय इन्टारेस्ट मोनो स' बिथांमोनाल' नायलांबाय थाबानो जाबाय दे लोगोफोर। आरो लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ जुदि नायनानै मोजां मोनो अब्ला खनसे लाइक आरो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय दे लोगोफोर। एक्चुअली लोगोफोर बे बोसोरावहायसो फैनो गोनां राजा नार्जारि बिथांजों दिथा खालामजानाय आरो सारअन्थाइ प्राइभेट लिमिटेड बेनारनि गेजेरजोंहाय दिहुनजानो गोनां सिंखाय आबुं बर' सावथुननि सायावहाय आं दिनै नोंथांमोननिसिम सर्ट आपडेटखौ लानानै फैदों दे लोगोफोर। स' लोगोफोर जाय भिडिअनि स्ट'रि आरो स्क्रिप्टखौनो होदोंमोन सानसुमा बर' बिथाङा दे लोगोफोर आरो लोगोफोर जाहा प्रडिउसार होदोंमोन ममता महिलारि बिथाङा दे लोगोफोर। स' लोगोफोर नोंथांमोना बे सिंखाय आबुं मोनसे बर' सावथुननि अफिसियेल टिजार भिडिअखौ सोरहाय नायखो कमेन्टनि गेजेरजों नोंथांमोना फोरमायहरदो दे। एक्चुअली लोगोफोर जाहा बे सिंखाय आबुं बर' सावथुनाहाय बर'नि गोदोनि राव हारिमु आरो आसार खान्थिखौ लानानै सुजुनाय मोनसे आबुं सावथुन दे लोगोफोर। द' लोगोफोर जों बे सिंखाय आबुं बर' सावथुनावहायनो माखासे बर'नि गोदोनि आसार खान्थिफोरखौहाय नुनो मोनगोन दे लोगोफोर। एक्चुअली लोगोफोर जों बे सिंखाय आबुं बर' सावथुनावहायनो गाहायै फाव खालामनायखौ नुनो मोनदों सोरां नार्जारि, हेलिना दैमारि, ओमप्रकाश केरखातारि आरो जेनिफार दैमारि बिथांमोनखौहाय जों बे सिंखाय आबुं बर' सावथुनावहायनो गाहायै फाव खालामनायखौ नुनो मोनगोन दे लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर बिथांमोनजोंनो लोगोसे जों बे आबुं बर' सावथुनावहाय बर'फोरनि गोजाम आरो गोदान आर्टिस्टफोरनि जों गोबां फाव खालामनायखौबो बे सिंखाय आबुं बर' सावथुनावहाय नुनो मोनगोन दे लोगोफोर। द' लोगोफोर नोंथांमोना सोर दानिफ्रायनो बे सिंखाय आबुं बर' सावथुनखौहाय नायनो थाखाय जोबोरैनो एक्साइटेड जानानै दं। स' लोगोफोर नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरदो दे। ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना दासिमबो जुदि बे सिंखाय आबुं बर' सावथुननि अफिसियेल टिजार भिडिअखौहाय नायाखै अब्ला नोंथांमोना थाबैनो सारअन्थाइ प्रडाक्शन इउटुब चेनेलनि गेजेरजोंहाय नोंथांमोना थाबैनो नायहैदो दे लोगोफोर। स' लोगोफोर नायनानै भिडिअखौहाय आंबो जोबोरैनो मोजां मोनदों दे लोगोफोर। स' लोगोफोर बिदिब्ला दिनैनि सर्ट आपडेट भिडिअआ बेखिनियानो मोनदों लोगोफोर। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों। भिडिअखौ जुदि नायनानै मोजां मोनदोंब्ला अननानै खनसे लाइक आरो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै खाथियाव थानाय बेल नटिफिकेसनखौबो अल प्रेस खालामनानै ला दे लोगोफोर।